Hello Zezela girls and boys, welcome back to the my BC Swrang YouTube channel. So dinai ang makase photos आरो भिडियोनि सायाव roast भिडियो लानानै फैलायबाय आरो गिबियावनो मिथिहोनाय जायोदि बे भिडियोखौ 18 बोसोरनि गाहायनि गथ'फोरा दानाय आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि मोसौनो गानहोग्रा बायदि घन्टानि सावगारियाव बुनानै अल नोटिफिकेशनआव सेट खालामनानै ला ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके होमबा इसोरनि मुं लानानै भिडियोखौ जागायनोसै जय खेरी बाबानि जय। अच्छा, जब आज इन्होंने पकड़ा तो क्या फायर किस पे किया था तुमने? इंस्पेक्टर साहब पे। क्यों है? क्यों? बस मर्जी थी मेरी यूं मुझे पकड़ने के चक्कर में। अच्छा। वो तो इनके नसीब बढ़िया है, बच गए। ओ बहन सो बबे हिन्जाव गारजानाय सैमाजों अरजानाय नोंसोरलाय बिगुरनि गोबोरखि गालानाय सेन्देलजों सेलफि लानाय सिख्लाफोराबो सिख्लाफोर बिराद टयनायथार बोसोरके आंनाव सबसुं ल'भ बिख बायदि मबाइल दं थेवबो आंजों सेलफि लाया जेब्ला आं सेलफि लानो सोङो अब्लाथ' एटिट्युडसो देखायो आरो मा होनबावो मिथिगौ नाथाय बिसोरजोंबा बेहेनसद 1900 मायथाइनि नकियाजों आरो 100 थाखानि सेन्देलजोंबाबो सेलफिखौ लागोन आरो फंबाय दावला सिख्लाफोरजों सेलफि लानो मोनदों होननानै आं बायदि सिंगेल सेंग्राफोरनि सिगाङाव लानानै देखायबाय थानाङा नों नङाबा बेहेनसद जा सेन्देलजों नों सेलफि लादोंना बे सेन्देलनिनो माला बानायनानै गानहोजागोन नों मिथिबाय बसरके। ओहो बहन टेन बेलाय मा आखल जालायखो ऐसे लड़कों ने ना जेंट्स का नाम बिगाड़ के रखा है मार्केट में। बिमा बिफाया सान हर गब्लं अजानाव बोर बियै सासे फिसा हौवा मोनबाय बेबो माबा नांदेरनाय गोनांनिसो आखल देखायबाय बेहेनसद आरो नोंखौ बिटिएमजि माने बुरिनानै थानाय महिला ग्रुपनि सोद्रोमाफोरा बडि जिनायजों खानानै बुनो नागिरगासिनोसो दं नोंखौ आरो बोसोरके नोंखौ आं बोसोरनै सैमा बुन्दि लोगो मोनि एबा सैमा बुन्दि नुफेरि सैमा बुन्दाजों खानानै दोनहैगोन आं नोंखौ मिथिबाय बिनि उनाव मा जागोन बेखौ नोंसो मिथिसिगौ बेहेनसद अब्लासो नों बिदि फाग्ला आखलखौ गारसिगोन नों सुवाद। So friends नोंसोरथ' गावनि हा हु फाननानै हिन्जावनि मंगलसूत्र खावनानै आरो सोरनावबा फैसा दाहार लानानै थास गेलेनायखौथ' नुखाबाय जानांगौ नाथाय बेहेनसद आं दिनै नोंसिनो ओरैबायदि मोनसे भिडिअ देखायगोन जाय भिडिअखौ नोंसोरो खनसे नायोब्ला फैसा थाखा खावनांगौ हा हु फाननांगौनि जेबो गोनांथि जानाय नङा तो आप लोग वीडियो को देखो। Thank you. 저 고추다리 새거나. 이시마 도저 담방고 뭐 간지 로이 색깔로 봐. 사이클 도마 담만 당다. 카메라에 사이즈. 이제 이거. 쇼간다. 나고 하비 일로. 이디 타일랜드 롬다 얘래 거기 또 오지. 하비 일로. आइडियाया मोजाङानो ना गोसो दंबा नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन बेबो फ्रियावनो बेहेनसद बेखौ नाय फुरा खानायानो थांजोब्बाय आरो माखौबा खुलिनानै नायोबाथ' मानिबा खोमोनाबो गैलाय लांलासो बियो। भाई फोटा दे दो बेहेनसद रागाखौ नुदों बिगुरनि फैसानि गेलेनायमोनबाथ' बियो गावनि गुथि सुथि फानजोबनो गोनां जासिगौमोन अच्छा हुआ नहीं खेला। चाचा ओ भोंसड़ी वाले चाचा बेहेनसद फान्थाव फिथाइया लरायलांबाय नाथाय थेवबो फ्रेस नेमखि मेथाइ जानो नागिरो बेयाव मानो फैदों मिथिदों नोंसोरो
इधर क्या समस्या है तुम्हारी? सर हमारी बीवी नहीं देती, परेशान करती है। शादी क्या करा नहीं देती? लाने को नहीं देती सर। क्या लाने को नहीं देती? लाने को नहीं देती, मना कर देती है सर। तो पुलिस क्या करे इसमें? तो सर हमें अंदर कर दीजिए सर। तो अंदर मतलब कैसे? अपने कानून में रख लीजिए सर। तो उनमें कौन प्रावधान है नहीं, कैसे कानून में रख ले हम तो तुमको? सर हमको तकलीफ देती है तो क्या करें, हम तकलीफ कैसे नहीं सह तकलीफ पाते देती है? सर। हम लाने को नहीं पाते, नहीं सह पाते। लहाने का मतलब? चोदने को नहीं पाते हैं। नोंसोरथ' बे दुखुथिया हौवाखौ गोसोआव दं जानांगौ। गैयाबा आंनि चेनेलाव थांनानै सिगांनि भिडिअखौ नाय, होमबानो मिथिगोन। बे आबौआबो सेम केटेगरियावनो फैयो। न'आव मोनैनि थाखायनो मालायनिखौ नायनो फैदों। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? जोबनायाव आं नोंसोरनो मोनसे सोंनाय गालांनि। बे खान्थाल फिथाइखौथ' नोंसोरो नुखादों जानांगौ। बे खान्थाल फिथाइया मानो बिदि जादों मिथियोबा आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहर। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय आरो लोगोफोरनो शेयर खालाम। तो आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो अभी के लिए बाय बाय, सी यू वेरी सून, थैंक्स फॉर वॉचिंग।